महाय जोंनि नैबे सिखना जोहोलाव नेशनेल पार्कनि मोखाङावहाय जोंनि ससियेल मिडिया नोंथांमोन बयखौबो आङो जोंनि एभारग्रीन चेरिटेबल ट्रास्टनि आफादगिरि जानानै अनसायनाय बावहरग्रोनाय थाबाय। बेजों लोगोसे जोङो रायजो राजानो मोनसे मोजां मेसेज एबा जोङो मिथिहोनो साननाया बेनोदि दिनै मोनानि जिथुनाखि मैदेरजों मोनसे सौग्रावज्लायनानै बेबादि मोनसे जिबननि थैनाय थांनायनि बाथ्रा जानानै थांबाय। जोङो एभारग्रीन चेरिटेबल ट्रास्टनि जानानै जोङो बेखौनो रायजो राजानिसिम जोङो गुरैयै खावलायहरनो सानदों। जिहेथु जोंहा क'क्राझार डिस्ट्रिक्टआव मोनसेल' सिखना जोहोलाव नेशनेल पार्क हिसाबै जोङो मोननो हादों। दा बेवहाय बे नैबे गेटजों हाबलांनानै जोंहा सरलपारायाव मोनसे पिकनिक स्पट दं। दा जोङो नुबाय थादों बे पिकनिक स्पटआवहाय रायजो राजाफ्रा बेबादिनो फेमिलिफोर बा बेबादि माखासे ग्लबेल वार्मिंखौ लानानै गावसिनि देहानि प्रति माखासे गोजोननायखौ लुबैनानै बे जायगाफ्राव थांनानै बेरायहैयो। दा बे बेरायहैनाय सुबुंफोरनिसिम जोङो गुरै खावलायनो आपिल खालामनो साननाया बेनोदि मानोना जोङो फरेस्टनि रुल एन्ड रेगुलेसनखौ फल' खालामजानो जों लुबैदों। जों नैबे गेटनिफ्राय हाबलांनाय मानसिफोरखौहाय गुरैयै खावलायनो लुबैनाया बेनोदि थांनाय समफोरावहाय जेखि टाइमाव फुंनि समाव थाङा मानो नाथाय फैफिननाय समफोराव मोनायालासिनो बेलासिनि 4टानि गेजेरावनो थाब थाब फैफिनलायोब्ला जोबोद गाहाम होननानै जोङो बयनिबोसिम खावलायनो सानदों दावबायारिफोरनिसिम। मानो होननानै बुङोब्ला थांनाय समफोरावहाय नैबे सिखना जोहोलाव नेशनेल पार्कआ गोबां बेबादिनो दंफां लाइफां दाननाय, जिब जुनार बेबादिनो सिखारि खालामनाय आरो बेबादिनो माखासे आबहावानि आब्रुथिफ्रा गैयामोन। नाथाय 2024 मायथाइयावहाय जेब्ला सिखना जोहोलाव नेशनेल पार्क महरै बेखौ जोङो डिक्लेयार होनायखौ मोननो हादों नटिफिकेसनखौ। दा बेनिफ्राय जोङो NGOsफ्रा जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टजों लोगो नांनानै जुथायै जेब्ला जोङो बेबादिनो जिब जुनार होबथानाय, बिफां लाइफां दानफायनायखौ होबथानाय आरो माखासे जिब जुनारखौ नस्थ' खालामग्रा बा गावथारग्राफोरखौ हमथानायनि गेजेरजों जोङो दिनै नुनो हादों आबहावानि खेथ्रआवबो जोङो बिफां लाइफां दानफायनायखौ होबथानाय लोगो लोगो बिफां लाइफाङा सोमखोर समायना बे महराव फैफिननो हादों। आरो बेजों लोगोसे जोंनि हाग्रा बिफान आरो जोंनि NGOsफोरनि लोगो नांनानै बेंनायखाय दिनै बे सिखना जोहोलाव नेशनेल पार्कआव गोबां जिब जुनारफ्रा गुबुन गुबुन माहारियारि हाग्रामानिफ्राय जोंनि नैबे सिखना जोहोलाव नेशनेल पार्कआवहाय फैदेरनानै गोबां जिब जुनारफोरखौ जोङो दा माखासे पेट्रलिं एन्ड डिउटि जेब्ला जों खालामो बे समाव जों नुनो मोनो जे थांनाय साननैसोनि सिगां जोङो बेबादिनो मोसाफोरखौ जों नुनो मोनदों। आरो जोंनि लकेल मैदेराथ' एनिटाइम बे लामायाव ओंखारखायो। आरो बेबादिनो जिब जुनारा बारायनायलाय जोङो बेखौनो जोंनि नैबे फैबाय थानाय समफोराव जोङो बुंथिनो गोनाङा बेनोदि बे जिब जुनारफोरखौ जों माब्रै बिसिनि समफ्राव बे मोनाबिलिनि समफ्राव माब्रैबा बिसोरखौ गोजोन थासारि होनो हायो। मानो होनोब्ला बे जिब जुनारा मोनानि समफ्राव बिसोरो आदार जायो। दा बे समाव जोंनि माहारियारि बा जायफ्रा सोदोमस्रि बुजिनो हानाय सुबुंफ्रा दिनै मोनानि समफ्राव लाइट सावनानै बेबादिनो गारिनि लाइट सावबोनानै साउन्ड बक्स दामनानै बेबादि बिथांमोननि जानाय आदार जानाय नागिरनाय समफ्राव बेबादि डिस्टारबेन्स खालामनायनि थाखायनो दिनै जिब जुनारफ्रा मानसिखौ आक्रमन खालामनायनि फारसे आगान सुरनो गोनां जादों। बेनिखायनो जोङो खावलायनो गोसो जादों नैबे एभारग्रीन चेरिटेबल ट्रास्टनि जेसेबां जों दा NGO महरै नैबे सिखना जोहोलाव नेशनेल पार्कआवहाय जोङो श्रम दान होदों। जोङो बयबो जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोर ज' जानानै जोङो आसा खालामदों नैबे सिखना जोहोलाव नेशनेल पार्कआ जों बयनिबो होननानै बयबो गाव गावनि अननाय आरो सिबिनायखौ होनानै जाहाथे नैबे सिखना जोहोलावखौ बासायलांनो नाजायो आं गुरैयै खावलायदों। दा बेजों लोगोसे आङो बुंनो गोसो जादों नैबे सरलपारा आरो उल्थापानियाव जोंहा गोबां गामिफोर दं। दा गोबां सुबुंफ्रा थांलाय फैलाय खालामनायफ्राव जाहाथे हरनि समफ्राव हान्थामेला खालामा। मानो होननानै बुङोबा जिब जुनारा दा नैबे दैज्लां बोथोराव आदारा एभेलेबेल जानायखाय बिसोरो लामानि जिं जिं थायो। दा बे लामानि जिं जिं थानायखाय थाबनो मानसिया खम नुयोब्ला बा थांलाय फैलायखौ
अबथिरा समफ्राव फैयोब्ला बिसोरो आक्रमण खालामनो बेनो सुबिदा मोनो। दा बेनिखायनो आं खावलायनो गोसो जादों मोनानि समाव थांलाय फैलाय खालामनायखौ रावबो जेन' खालामा। आरो लोगोसे जायफ्रा दावबायारि महरै नैबे सिखना जोहोलाव नेसनेल पार्कआव फैयो दा बिथांमोननिसिमबो आं खावलायनो गोसो जाबावदों बेनो जे थांनाय समफोरावहाय जोंनि दावबायारिफ्रा गारिफ्राव बेबादिनो बथलफोर आरो बेबादिनो प्लास्टिकनि जाग्रा बेसादफोर बिथांमोना गारियाव जालाङो। दा बे जालांनाय माखासे डास्टफोरखौहाय बिसोरो गारि खोरखिजों गाहरनानै लेफ्ट एन्ड राइट जोङो रबिबार खनफ्रोमबो जिपसि गंनै लानानै लेफ्ट एन्ड राइट जों खनलाङो। दा बेयाव जों लासिं सिं मानोना जोङो मोनसे सिखना जोहोलाव बेंगिरि जानानै जों दिनै बिथांमोननि जानानै गारनाय डास्टफोरखौसो जों खुन्थुमबायग्रा हिसाबैसो जोङो दा मावगासिनो दं। बेनिखायनो जोंहा खुब साननो गोनां बाथ्राया बेनोदि बयबो बुजिखानाय बयबो साखोन सिखोन लाइमोनफोर जाबाय बा बुजिनो हानाय सुबुं जानायखाय जों गुरै खावलायनो लुबैदों जे फैबाय थानाय समफ्राव बेबादि रावबो जेन' खालामबावा बयबो साखोन सिखोन लाखिगोन होनना आसा खालामदों। दा मैयानि मोनायाव बेबादि मोनसे घटना जादों जे सरलपारानि सासे नेपालि अम बाहादुर भुजेल बिथाङा गावनि बाइक गंसेखौ क'क्राझारावहाय सार्भिसिं खालामनो थांदोंमोन। दा थांनानै बेलासि महराव बियो नैबे गेटनिफ्राय हाबलांदोंमोन। दा बे हाबलांनाय समावहाय एसे मोनास्रो जाबायमोन। दा नैबे 4 नम्बर राइट बेयावहाय मानै मैदेरा मोखाङाव दंमोनलाय। दा बे अम बाहादुरजों लोगोसे जाय लोगो दंमोन बिथांमोना बे मैदेरजों सौग्रावहैदों। दा सौग्रावहैनाय लोगो लोगो बिथांनि खर'आवहाय गादों आरो सुन्दायजों बुदों। दा बेयावहाय जोंहा फनफोर खालामनो थाखायबो बेहाय मोनसे टावारनि प्रब्लेम जानायखाय बिथाङा बेयावनो मोनसे जखम जानानै थानो गोनां जादों। बिनि उनावहाय जेब्ला साहानिफ्राय सुबुंफ्रा जेब्ला लासै लासै फैफिननो हमो बेयाव नुनानै बिथांखौ नुनानै जोंनि बे सात राइट जिथु जोंनि एभारग्रिन चेरिटेबोल ट्रास्टनि गथ'फोर थाग्रा न'आवहाय बिथांमोना इनफरमेसन हैदों। दा बे इनफरमेसन हैनाय लोगो लोगो जोंनि गथ'फ्रा बिथांमोनखौ लानानै जोंनि उल्टापानि रेन्जआव इनफरमेसन होनानै बिथांखौ माखासे ट्रिटमेन्टनि बेब'स्थाखौ लानानै बिथांखौ एसे रिलिफ खालामनानै फार्मासिस्टआव रिलिफ खालामनानै न' फारसे जोङो दैथायहरनाय जादों। दा बिनिखायनो जोङो बेबादि घटनाया आरो उनफ्राव दाजाबावथों अननानै जायफ्रा हान्थामेला खालामो बिथांमोना सिनसियारलि थाब थाब फैनानै जाहाथे गाव गावनि न' फारसे थांफिनो बेखौ आं गुरै खावलायबाय। आरो लोगोसे जोङो बिटिसि जाय खुंथायाव जायहा चिफ महरै जोंनि दङ दा हाग्रामा महिलारि सारनिसिम आं गुरै खावलायनो गोसो जानाया बेनो जे नैबे सिखना जोहोलाव नेसनेल पार्कखौ हायोबा गोख्रैनो हायुङारि पार्क महरै मोजां मोनसे आब्रुथि गोनां माखासे रुल एन्ड रेगुलेसनफोरखौहाय बहाय बाहायनानै जाहाथे बे सिखना जोहोलावखौ मेहेरगोनां खालामोब्ला जोबोद गाहाम जागौ। मानो होनना बुङोब्ला जेब्ला समसिम फरेस्टनि रुला बेयाव सोलिया बे समसिम गोबां बेबादिनो थांलाय फैलाय हान्था मेलायाव जोङो बेबादिनो जिबननि थांनानै थानायावहाय गोब्राब जागोन। आं गुरै खावलायदों जोंनि मानगोनां चिफ हाग्रामा महिलारिया नैबे सिखना जोहोलावनि माखासे सुबिदा आरो उसुबिदानि थाखाय डिपार्टमेन्टखौहाय मोजां मोनसे सुबुरन होनायनि गेजेरजों मोजां महराव होगोन होननानै जों आसा खालामबाय। दा खावलायबावनाया बेनो जे नैबे सिखना जोहोलाव नेसनेल पार्कआ जों बयनिबो आरो जोंनिबो डिपार्टमेन्टनिबो अननानै थांनानै थानायाव बयबो मदद होगोन होननानै आसा खालामनानै आङो जोंनि माखासे बुंथिनांगौ बिसयफोरखौ आं एसेयावनो बुंथिनानै फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।